खुलुमबाय समनि रादाब नायगिरि गासैबो रायजो राजानो आंनि खुलुमनाय जासिनानै आं दिनै दक्षिण हलि बिसिडिसि ओनसोलनि जोंनि बाक्सा जिल्लायाव बाथौ फुजानि धोरोमसालियाव आं दिनै फैनानै गोबां माने जों सुखु मोनदों। बाथौ फुजानि सोमोन्दै आं जोंनि बाथौसालि जेरै बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोननिफ्राय सोमोन्थोबो लागोन। बे समाव आं आंनि केमेरा पार्सन बिथांखौ किसुमान दृश्य दिन्थिनो थाखाय आं खावलायदों जे ओरैबायदि माने बाथौ फुजा खालामनाय जायो। बेयाव बाथौ सिजौनि सिजौ मोनबा बिदिनो थाइगिर बिफांनि खलमा बिदि बाथ्राजों माने जों बाथौ फुजा खालामो। बे समाव दिनै बाथौनि सोमोन्दै आं मोजां माने गासैबो बाथ्राखौ आं जोंनि कमिटिनि बिथांमोननिफ्राय सोंनो सानदों। सार जिहेतु बाथौ फुजा दिनैनिफ्राय बाथौ फुजा जागायबाय ने बाथौ फुजायाव जेनेबा बाथौ फुजाया जेनेबा मा बाथौ फुजानि सोमोन्दै नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों? गिबि गिबियावनो आङो समनि रादाबनिसिम माने साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा जोङो दिनै 20थि जोंहा RKHB जिथु दरबा गामिजों खुंफुंनो लानाय बे बाथौसालियाव माने नुजाथिफैनो हानाय रायजो राजानिसिमबो साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा जोङो बोसोरफ्रोम आगोलनि बोसोरफ्रोमनि बायदिनो दिनैबो नै बोसोराव जोङो बाथौ फुजाखौ गाजा गोमजायै फालिनो होननानै जों लादों। बे फालिनायाव जोंहा बाथौ फुजानि जि नियम कानुन दं बा मावफुंनो गोनां दं बेफोरबायदिनो जों दिनै जा मुवा बेसादफोरखौ बाथौआव होनांगौ बेफोरखौ होनानै आलारि बाथि सावनानै जोङो फुजाखौ खुंफुंनाय जादों। आरो बेवहाय गोबां रायजो राजायानो जोंखौ हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आं रायजो राजानिसिम साबायखर थाबाय। दा जोंहा माने दिनैनि बे बाथौ खुंफुंनायजों लोब्बा लाखिनानै गोबां जों आयदाफोर लानाय जादों। गिबियावनो जों जोंनि बाथौ फुजानि गिबि दरखं बेखौ जों बेखेवबाय। लोगोसेनो बेनि उनावहाय जोङो दरबा गामिनि जिथु जोंहा मा होनो फ्लेग दं फिरफिला बेखौ जों बिरहोनाय जाबाय। दा बेफोरबो मोजाङैनो जाफुंलांबाय। दा जोंहा बेनि अनगायैबो बायदिसिना गेलेनाय माने बादायलायनाय हारिमु बिलिफां बेफोर आयदाखौबो जों लानाय जादों। बेयाव गोबां माने मेथाइ रोजाबगिरि बा बादायारिफोरा बाहागो लागोन। बेवहाय जोङो गासैखौबो लेंहरनाय जादों। दा बेनि लोगोसेनो जोंहा हांख्रायनाय आलासिफोरा जाहैबाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा 20 नं मथंगुरि समस्तिनि EM आक्तारा आहमेद बायदेव, लोगोसेनो सालबारि जिल्ला BPF दोलोनिनो आफादगिरि भबनेस्वर गयारि, लोगोसे लेङाइ आफादगिरि खनिन्द्र ब्रह्म, लोगो आफादगिरि हितेश औवारि आरो बेजोंनो लोगोसे बायदि माने आयदानि माने बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लागोन। माने जोंनि बे एरियायाव बाथौ सिबिनाय बा जों जिथु प्रग्राम लादो बेयाव बिथांमोना नुजाथिफैगोन। जों बेखौनो माने बिथांमोनखौबो हेफाजाब होहैगोन होननानै जों आसा थिदों। जेनेबा बुंनो थाङोबा दिनै जेनेबा सोर हलिडे जेनेबा सारा आसामाव दिनैनि सानावनो बाथौ फुजा होननानै मोनसे हलिडेबो दं बा बर' समाजाव दिनै सानसेनो खालामगोन ना गुबुन गुबुन डेटआव बर'फोरा माने फुजा खालामगोन बाथौ फुजाखौ? ना नियम हिसाबैथ' जिहेतु सरकारा जोंनो माने गनायथि होबाय बाथौ जिथु फालिथाय सान हिसाबै, बे हिसाबै जोंथ' सानो माने अल BTC बा अल आसामावनो दिनैनि बे सानावनो गासैबो खुंफुंगोन होननानै जों मिथिगौ आरो। नोंथांमोना गामि मोनबेसेनो लानाय बाथौ जेनेबा बेसेबां बोसोर सिगां 20 बोसोर जाबाय गामि गंबेसे दं बेयाव जोंनिया दरबा गामि दं। बे दरबा गामिजों जों दिनै 20 बोसोर आगान होबाय। जों गासैबो रायजो राजाया गोरोबलायनानै माने बे फुजाखौ खुंफुंनाय जायो आरो आं बेखौबो साबायखर होगोन जोंनि दिनैनि जिथु बाथौ फुजा, बे बाथौ फुजायाव गासै गामिनिफ्रायनो फैनानै गाजा गोमजायै फुजाखौ फालिफैदों, खुलुमफैदों। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ धन्यबाद होयो। खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम। दिनै जेनेबा बाथौ फुजानि सोमोन्दै जेनेबा फुजा कमिटि जानानै बिथांमोना गोबां बाथ्रा फोसायबाय, बुंबाय। आरो जों बर' हारिया जुदि मोनसे सानावनो जुदि बाथौ फुजाखौ जेरावबो जुदि गनायोबा बा सानसे समावनो जुदि खालामोबा बे जोंनि थाखाय गोजाननि बाथ्रा। आरो लोगोसे बाथौ फुजा धोरोमखौ लानानै गासिबो रायजो राजासिम बोर सारस्रिनाय जासिनानै
आं दिनै पुरन देउरि समनि रादाब जानानै आं दिनै एसेयावनो थुंगेना लाखिबाय।